সরকার আহক বেরগাঁও সমষ্টিৰ পৰা 10 জনমান সুইজাৰলেণ্ড চাই পেলাই আহক আৰু কওক সুইজাৰলেণ্ডটো কেনেকুৱা স্যার আমি গৈ আছিলো গৈছে সমর ঘুরে যাম বা বোকা ডেইলি দিল্লি নাগপুর কলাই আছে যাবা हेल' रायजोफोर खुलुमबाय गिबियाव किथांखि ब्लग इउटुब चेनेलनिफ्राय रायजो राजा बयनिसिमबो गोजोननाय बावहरग्रोनाय जाबाय स' रायजोफोर गिबियाव आङो नैबे सावगारिनि सोमोन्दै बे भिडिअनि सोमोन्दै फंनैसो बाथ्रा बुंग्रोगोन बिनि उनावसो आङो मेन टपिकआवहाय पलिटिक्सनि सोमोन्दै बाथ्रा बुंनाय जागोन गिबियाव जोङो बिनि सोमोन्दै सावरायनोसै रायजोफोर एसे भिडिअखौ नायनानै लादो बेयावहाय मा खालामदों হয় আমার মানে এই দুজনী ছোৱালী বাহিৰত আৰু এজনী আছে ব্যক্তিগত সম্পৰ্কৰ ইহঁতৰ মানে গাৰ্লফ্ৰেণ্ড বয়ফ্ৰেণ্ড কিন্তু গাৰ্লফ্ৰেণ্ড বয়ফ্ৰেণ্ড কেইজনৰ লগত থাকে একজনৰ লগতে থাকে তিনিজনী ছোৱালীৰ লগত মানে লিলিমাই এইজন ল'ৰা মুছলিম ল'ৰা আৰু ইহঁতে মানে জনগোষ্ঠীয় ছোৱালী সম্প্ৰদায় বড়ো সম্প্ৰদায়ৰ হয় আৰু তিনিজনীকে ছোৱালী মানে ইমান দিনে ধৰি ইহঁতৰ ব্যক্তিগত সম্পৰ্কৰ মানে ভিডিঅ' ফটোবিলাক নেটত এৰি দি বুলি ব্লেকমেইল কৰি এনেকৈ ৰুমত লৈ আহে যদি শাৰীৰিক সম্পৰ্ক স্থাপন নকৰে তেতিয়াহ'লে মানে নেটত এৰি দিব এনেকে আজি ভয় ভাবুকি দেখুৱাই এজনী ছোৱালী কেইজনী ছোৱালী ৰুমৰ ভিতৰতে আমি আঁতৰিতে ধৰিছো এতিয়া বাকী এইখিনি আমি কৈছো আমি যি কৰিব লাগে ছোৱালীজনীতো বচালো আজি ৰেড কৰাৰ নিচিনা অৱস্থা ৰুমৰ ভিতৰত আমি বাকীখিনি আপুনি ফুটেজ আপোনালোকে দেখিছে এতিয়া কথা এইটোৱে আমি আমাৰ কাম কৰিলো বাকী অসমবাসী ৰাইজক কৰিছো এই ল'ৰাজনকে গাৰ্লফ্ৰেণ্ডজনৰ ওপৰত কি কৰিব একবার ইনস্টাগ্রামত যে আপলোড করে কিনে ফটোবিলাক দিব খুঁজে আৰু বাইদেউ দাদা একদম ফোন মাৰি মাৰি ডিষ্টাৰ্ব দি থাকে আৰু এটা ছোৱালী আছে তাকো এনেকাই কৰি আছে বিচাৰা মৰিব ওলাইছিল আমাৰ লগতো ইমান কাজিয়াও লাগিছে হ'লেও আমি তাক নাম্বাৰটো বিচাৰি নাপালো তাকো আনিব খুজিছিলো আমি তাক চাজা দিম কৈ কিনে তাক চাজা দিবাই লাগে কেলে মানে বহুত বেয়া কাম কৰি আছে আৰু সিদিনা আমাক ঠকাই কিনে निश्चय नोंथांमोना नुबाय भिडिअखौहाय सासे मुस्लिम सेंग्राखौहाय सोबादों जाथाया जादों जाहैबाय 6 दान देहायारि सोमोन्दो लाखिखांनायनि उनावबो आरोबाव माखासे आइजोफोरखौहाय जोंनि बर' हारिनि आइजोफोरखौहाय थगायनानै लिंहरनायावहाय फैयैनि थाखाय सिगांनि जे गाज्रि भिडिअ बे मुस्लिम सेंग्राया थिखांनानै लादोंमोन बेखौ ससियेल मिडियायावहाय हगारनानै होनो नागिरनाय समावनो बिथांमोना पुलिसनि हेफाजाब लानो गोनां जादों दा बे लाइमोन सेंग्राखौहाय मुस्लिम सेंग्राखौहाय पुलिसा हमबाय होननानै जोङो मिथिनो मोनदों जाहोना जाहैबाय बर' माखासे आइजोफ्रा बे मुस्लिम सेंग्राजोंहाय देहायारि सोमोन्दो लाखिबोबाय थादोंमोन मोजां मोनलायनायनि नामावहाय नाथाय मुस्लिम सेंग्राया माब्लाबाबो बर' हारिखौहाय सिरु सिथाय रायजो जानो थाखाय बिसोरो मोजां मोना बिसोरो मोदोमजों गेलेनो थाखायसो बिसोर मोजां मोनो लाथारब्लाबो बिसोरो सासे सानै गथ' जोनोम होखांनायनि उनावनो जोंनि बर' हारिनि आइजोफोरखौहाय बुख्रुब सुख्रुब खालामनानै होखारो नङाब्ला जिउ जोबजासे साजा होयो दा बे बाथ्राखौहाय मिथिसेयावबो जोंनि बर'नि माखासे आइजोफ्रा दासिमबो मानो मिथिया दासिमबो मानो सोलायनो रोङाखै नाथाय गुबुन हारिनियाव जोङो नुयोब्ला बिथांमोननिया ओरैबायदि स्ट्रं बिसोरो नुयोब्लानो जिउ जोबजासे साजा होखायो नाथाय जोंनि बर'नि गेजेरावहाय जोङो बांनायनिफ्राय बांनाय नुगासिनो दङ जाय आइजोफ्रा बेबायदि गावनि हारिखौ मुगैनानैहाय गुबुन हारिजोंहाय रायजो जानो सानदों बिसोरनि संसारा अराय सम फेलें रायजोफोर बेनिखायनो आं सानदों लाइमोन सेंग्रा सिख्लाफोर नोंथांमोनाबो एसे गावसोरखौनो बिजिरनानै नाय आरो जायफ्रा बेबायदि गाज्रि आखु लामाथिं आवगायलांनो सानदों बैसोर बायदि आइजोखौ आं बुंदों नोंथांमोना एसे बुजिनाया मोजां ससियेल मिडियायाव जों नुयो बार नुयो थेवबो बुजिनो रोङा जों बे थासारिखौ नुगासिनो दङ बेखायनो आं बुंदों रायजोफोर आङो लुबैया माब्लाबाबो गावनि हारिनि
लाइमोन सिख्ला बा आइजोफोरखौहाय गुबुन हारिजोंहाय नासयजानानै बुथारनानै गारजानाय आं माब्लाबाबो लुबैया मोजांनि थाखायसो बुंदों दा बेनिखायनो एसे बुजिलायनाया मोजांसै बुजिनानै ला गुबुन हारिफोरखौ लायोब्ला मा जायो बेखौ 101 बार सानग्रो आरो जानला मोनला गोसो दाथो ना मा बुङो रायजो राजा नोंथांमोन ना आं माबा मोनसे गोरोन्थि बुंदों नामा बेयावहाय जुदि बुंदोंब्ला आंखौ निमाहा हो दानिया फैदो रायजोफोर जोङो बिपिएफनि चिफ हाग्रामा महिलारि सारनि सोमोन्दै माखासे फंनैसो बाथ्रा बुंनोसै बिथांमोना दिनैहाय हाबदों आरो ओंखारदों इउपिपिएलआव थांनायनिफ्राय बिपिएफआवनो फैफिनदों बिपिएफनिफ्राय इउपिपिएल बिजेपिआव थांदों बिजेपिनिफ्राय बिपिएफआवनो फैफिनदों इउपिपिएलनिफ्राय बिपिएफआवनो फैफिनदों जाथाया जादों जाहैबाय बिपिएफनि मानसियानो बिपिएफआव हाबदों दा बिथांमोननि मानसियानो बिथांमोनखौहाय गोदान जइन खालामबाय थादों जों बुंनो थाङोब्ला बिपिएफ पार्टिया गोदान मानसिखौनो मोनाखै गावसिनि पार्टिनि मानसियानो गावसिनियाव हाबबाय थादों दा जों बेखौसो नुदों जुदि नंखाय सानदोंब्ला नोंथांमोना नायलानो जाबाय भिडिअखौ जोबजासे ससे বৰপালি চিধাৰ পৰা আহিছোঁ ইয়াতে আগতে কিহত আছিলে আমি বেটাৰী গাড়ীত আহিছোঁ আগতেও বিপিএফতে এতিয়াও বিপিএফতে হয় আছোঁ ইয়াতে তাৰমানে ইহঁতক মই লৈ আহিছোঁ আৰু ইউপিপিএল পৰা ইহঁতক লৈ আহিছোঁ মই এইটোৱে আৰু মই আগৰ পৰাই আছোঁ এতিয়াও আছোঁ ইহঁতক লৈ আহিলোঁ আৰু বিজেপিৰ পৰা আহিছোঁ তাৰমানে বিজেপিক মই কোনো হেৰি পোৱা নাই কোনো সুবিধা নাপাওঁ একো নাপাওঁ গেলেও নাম নকয় পাত্তা নাযায় বোলে আজি এইটো অহা নাই এইটো অহা নাই পুলিচ নাই সেইকাৰণে মোৰ ভাল লগা নাই তাৰমানে সেইকাৰণে মই এইটোত আহিছোঁ 3 বছৰ কৰিলোঁ কিমান বছৰ আছিলে 3 বছৰ আছিলোঁ হয় আগত আছোঁ नोंथांमोना नुबाय दा अब्ला गावसिनिनो पार्टिखा बे पार्टिनिनो मानसिखा बे मानसिया गुबुनावहाय एसे टेस्टिं खालामनो थाखाय थांदोंमोन नाथाय बैयावहाय जेबो रां रुफानि सुबिदा गैयैखाय गावसिनि पुराना पार्टियाव फैफिननानैहाय गोदान पार्टिखौ बदनाम होदों मानो हाबहैदोंमोन गोदान पार्टियावहाय टेस्टिं खालामनो गोबाब ना गोदै बेखौहाय टेस्टिं खालामनो थाखाय बिसोरबायदि मानसिया हाबहैदों दा बेखायनो सिगांनिफ्राय बुंबोखादों आङो बिपिएफनिफ्राय गुबुन पार्टियाव हाबनायनि मेन थांखिया जाहैबाय बिसोरो दै दांनायनाय टेस्ट खालामनायनाय साखि नायनाय माबा मोनसे जुदि गोरोन्थि मोनोब्ला ओंखारनानैहाय गावसिनि पुराना पार्टियाव फैनानै गोदान पार्टिखौ बखिनाय बे बाथ्राखौ आं बुंखादों रायजोफोर थिग बेबायदिनो बिसोरनि पार्टियावहाय सोलिगासिनो दङ गावसिनि पार्टियानो गावसिनियाव हाबबाय थादों बेखौ जों नुगासिनो दङ आरो नैबे मोनसे भिडिअखौहाय नोंथांमोना खोनासंनानै लाबावब्लानो जाबाय बे भिडिअआवहाय हाग्रामा महिलारि सारा मा बुंदों एसे खोनासं চৰকাৰ আহক বেৰগাঁও সমষ্টিৰ পৰা 10 জনমান ছুইজাৰলেণ্ড চাই পেলাই আহক আৰু কওক ছুইজাৰলেণ্ডটো কেনেকুৱা ছাৰ আপুনি গৈ আছিলোঁ কৈছে মোৰ ঘৰত যাম বা বোকা ডেইলি দিল্লী নাগপুৰ কলাই আছে যাবা দিল্লী নাগপুৰ কলাই থাকক ক'ব এতিয়া বিজেপিয়ে বিটিচি ইলেকশ্যনটো অকলে খেলিব বুলি বিজেপিয়ে অলৰেডি ঘোষণা ইয়াত ভেৰগাঁও ব্লক কমিটি বিশেষ দল হিচাপে যিটো কৰ্মী সভা এইটো ছাকচেছফুল কৰ্মী সভা হৈছে বুলি আমি ক'ব পাৰোঁ যিহেতু প্ৰত্যেক জাতি জনগোষ্ঠীৰ যিটো আমাৰ বিশেষ দলৰ কৰ্মী চবেই আহিছে আৰু আমি কৰ্মীসকলক সেইটোৱে জনাইছোঁ যে আমি যেহেতু ছেপ্টেম্বৰ মাহত নিৰ্বাচন হ'ব আৰু যেহেতু বিশেষ দলে চৰকাৰ গঠন কৰাটো খাটা दा जों बुंनो थाङोब्ला बिपिएफनि चिफ हाग्रामा महिलारि सारनि खौरांखौ खोनासंनानै जोङो बुंनो थाङोब्ला गावखौनो जोङो जाम्बा होननानै साननांगोन रायजो साधारन सुबुङासो बेफोरबायदि राव बाहायो दे सासे 17 बोसोर चिफ जाबोनाय नलेज गोनां दैदेनगिरिनि खुगायाव बेबायदि रावा ओंखारथावनायानो नङा जों माब्लाबाबो खोनायाखै जे गुबुन गुबुन स्टेटफोरनि बेफोरबायदि पलिटिक्सआवहाय गावजों गाव इसेबां बेफोरबायदि जाम्बा थाम्बा बखा थखा बाथ्रा रायज्लायनाय बेफोरबायदि बाथ्राखौहाय जों खोनायाखै बेफोरो जाहैबाय माखासे ओरैनो थरख' बे थरख' साधारन सुबुंफोरनि सायावसो बे बाथ्राया ओंखारो नाथाय सासे नलेज गोनां जुदि चिफब्ला बिनि खुगानिफ्राय माब्लाबाबो ओंखारनाय नङा बेबायदि रावा दा जों थाङै थुङै बिपिएफनि चिफ हाग्रामा महिलारिखौसो जाम्बा नुहुरबाय रायजो बिथाङा गावखौसो जाम्बा दिन्थिनानै लाबाय बिनि रावानो फोरमान होयो रायजो राजानि सिगाङावहाय बिथाङा
जाम्बाना सियाम बिनि रावानो फोरमान होयो ससियेल मिडियानि माखासे मिडिया पार्सनफ्रा सोङोब्ला मबेबा कुइसनखौहाय बिपिएफनि चिफ हाग्रामा महिलारि सारा एंगारनानैहाय माने नेवसिनानैहाय गुबुन दस्रा बाथ्रासो बुङो अहंखार गोसो लानानैहाय ससियेल मिडियाफोरनि सायावहाय बाथ्रा बुंनाय जोङो माब्लाबानि समाव नुयो दा बिसोरबायदि चिफखौसो जों जाम्बा होननानै बुंनो समायो रायजोफोर मिथिबाय दा आंनि मेन बुंनाया बेनो जे बिपिएफनि चिफनि जेसेबांनाखि चिफजों लोगोसे आखान्थि दैदेनगिरिफोर दं नोंथाङा बिक्रम दैमारिखौनो होन नोंथाङा प्रहलाद ब्रह्मखौनो होन नोंथाङा रिन्जय बर'खौनो होन नोंथाङा कास्टम बसुमतारीखौनो होन बिसोरो गासैबो मोनफा मोनफा गादि लुबैसुला सासे दैदेनगिरि आरो बिसोरनि थांखियानो जाहैबाय जेब्लानाखि बिपिएफनि पार्टिया देरहायो अब्ला बिसोरो गाव गावखौनो थिफुदला दुग्गा रां रुफाजोंहाय आबुं जानाय सासे दैदेनगिरि जानो थांखि लानाय साफा लेक्सार होग्रा गोजा इसोरो मिथिबाय दा एक नाम्बार लुबैसुलाया बिपिएफनि पार्टिनि दैदेनगिरिफ्रानो दिनै बिथांमोननि खुगानिफ्राय मानो रां रुफानिल' बाथ्रा ओंखारो बिथांमोननि सायाव मानो मात्र फैसानिल' बिसिनि खुगानिफ्राय जोङो लेक्सार खोनायो बेनो जाहैबाय बिसोरो मात्र लुबैनायल' दङ हारिनि थाखाय मावनो थाखाय बिसोरो माब्लाबाबो लिडार जायाखै बिसोरो सानाखै बिसोरो देरहायोब्लाबो पावाराव फैयोब्लाबो बिसोरो नों आरो आं बायदि गैयि मानसिफोरखौ गोरिब मानसिफोरखौहाय एक फैसाबो मदद होआ जों बिपिएफ पार्टिनि समाव नुबोखादों सोरबा गोरिबखौहाय माब्लाबा बिपिएफ पार्टिया मदद होफेरदोंमोन नामा नेभार आंथ' माब्लाबाबो नुवाखै नाथाय नोंथांमोनासो नुदोंना मादों आं बेखौ मिथिया नाथाय आं माब्लाबाबो बिपिएफनि चिफ हाग्रामा महिलारि सारनि मावथिफ्रा सोरबा गैयि गोरिबखौहाय मदद खालामदों होननानैहाय आं साना दिनै जोंनि बिटिआरनि सिएम प्रमद बर' सारा सोलोंनायनि बेलायावबो खामानि मावदों हारिखौ दानायनि बेलायावबो खामानि मावदों हा हुनि बेलायावबो खामानि मावदों गिदिर गोलाव खालामनो थाखायबो बिथाङा सेस्था खालामदों नाथाय बिपिएफआ बे खामानिखौ बोसोर 17 सिमावहाय मावदोंमोन नामा रायजोफोर नोंथांमोना लोमस्राव दैमारि बिथांनिफ्राय खोनाखाबाय बिसोरो सानदोंमोन नाथाय बिसिनि साननायनि जे हाबाफारि बियो फैबाय थानाय 100 बोसोरनि उनावबो जों बर' हारिया बिसिनि खामानि मावनायखौहाय साक्सेसफुल नुनाय नङामोन इलेक्शना फैनोसैब्लाल' मोनसे मोननै खामानि मावनानै दिन्थिफ्लायोमोन बिसोरो मिथिबाय दा बेखायनो बिसिनि मावनो गोनां हाबाफारि जेसेबांनाखि साननाय हनायमोन बिसोरो जेखौहाय सानदोंमोन बे खामानिया 17 बोसोरावहाय जाफुङाखै नङाब्ला 17 बोसोरसिमाव मानो जाफुङाखै जों बड'लेण्ड इउनिभारसिटिखौबो साननानै नाहर सिआइटि कलेजखौबो जोङो साननानै नाहर नार्सिं कलेजखौबो जोङो साननानै नाहर मेडिकेल कलेजखौबो जोङो स्टाडि खालामनानै नाय बेसेबां बोसोरनि उनाव बिसोरो गायसनना बिटिसि एकर्ड जाखांनायनि उनावहाय आङो आन्दाजावहाय साननो हायो दे बिथांमोना 2009 मायथाइनिफ्रायसो बेफोरखौहाय जागायजेनदोंमोन होननानैहाय आङो सानदों रायजोफोर दा बाथ्राया बेसेबां सैथो आंबो मिथिया नाथाय आंनि आइडियायावहाय बिसोरबो 6-7 बोसोरनि उनावसो माखासे फाउन्डेसनफोरखौहाय बानायदों बेनिखायनो फैयै 2023 मायथाइसिमहालागैबो बिसिनि खामानिया कमप्लिट जायाखै 2024 मायथाइसिमहालागै इनकमप्लिट जेब्लानाखि 2020 मायथाइयावहाय इउपिपिएल सरकारा देरहादों बिथांमोना कर'ना भाइरासनि उनावहाय कभिड-19 जोबनायनि उनावहाय बिसिनि थालांनाय खामानिखौहाय लाइबिलिटिसखौहाय प्रमद बर'नि सरकारा मावदों आरो सोरबा कमेन्ट होदों जे प्रमद बर'हालाय बहाथो लाइबिलिटिस दङ बे खानाखा बियो जाया प्रमद बर' सरकारनि लाइबिलिटिसखौ नुवाखै हाग्रामा महिलारिखौ सापर्ट खालामग्रा बियो खानाखा बियो मा लाइबिलिटिस थादों मा लाइबिलिटिस थायाखै बेखौहाय गोदान सरकारा फैब्लासो मिथिगोन मिथिबाय दा
बबेबा सरकारा माबा मोनसे लाइबिलिटिस थालांनाय नङा बेखौहाय साननो नामा बियो सरकारनि मोनसे नियम खा बियो मिथिबाय नाथाय जायफ्रा बुजिनो रोङाखै बिसोरसो सानदों जे बियो बिहा जेबो लाइबिलिटिस थानाय नङा आं 17 बोसोर आरो 5 बोसोर गोबां रिजायनानै आं सानबाय थादों बिपिएफनि 5 बोसोरावहाय बिथांमोना मा खामानि मावदोंमोन आरो इउपिपिएलनि 5 बोसोरावहाय इउपिपिएल सरकारा मा खामानि मावदों नैबेखौसो आं मिथिनो लुबैबाय थादों रायजोफोर मानोना आङो आन्दाज खालामदों जे बिपिएफ पार्टियाबो 5 बोसोरसिमहालागै एकट जाखांनायनि उनाव जेबो खामानि मावनो रोङाखै मोनसेबो साक्सेसफुल खामानि मावनो रोङाखै आं बेखौहाय सानगासिनो दङ दा नोंथांमोना मा सानदों आंनि भिडिअ हगारनाया जुदि गोरोन्थि जादोंब्ला आंखौ निमाहा हो आरो जुदि नोंथांमोना बांसिन बुजिदोंब्ला आंखौहाय बुजायब्लानो जाबाय नाथाय गाज्रि रावजों नङा गाज्रि रावजों बुजायोब्लालाय सोरखौ बुजायनो हानो रावखौबोथ' हाया नों जेरैहाय कमेन्ट होदों आंबो बेबायदिनो रिप्लाय होगोन स' अब्ला रायजोफोर भिडिअआबो बेसिखिनियानोमोन नोंथांमोननि थाखाय गोरोन्थि जाबायब्ला आंखौ निमाहा हो गोजोन्थों जायफ्रा भिडिअखौ जोबजासे नायबाय हायोब्ला लाइक शेयार कमेन्ट एन्ड साबस्क्राइब खालामनानै होब्लानो जाबाय बर' हारि जै जाथों जै बर' हारिनि